Hello viewers, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय दिनै फिन खेबसे बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनबो मोजां दं। आङो मोनसे बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनाय। दिनै आंनि चेनेलाव 1 year कमप्लिट जाबाय आरो बे 1 year कमप्लिट जानायाव नोंथांमोननि गेदेर हेफाजाबखौ बेवहाय नुनो मोनदों आरो बेनिखायनो नोंथांमोननो हेफाजाब होनायखायनो आं नोंथांमोनखौ हामबाय होनो नागिरदों। बे मोनसे गेदेर नोंथांमोननि हेफाजाब होनायखौ माब्लाबा बावनो हानाय नङा आरो बेफोरबायदिनो इयुनावबो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय। दा दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअखौहाय जों शेयार खालामनो थाखाय दिनै बे भिडिअखौहाय बानायनाय जाबाय। दाना जोङो क'क्राझार नायदों आरो क'क्राझार थांनायावहाय जोङो मा नुयो बेखौहाय नोंथांमोनजों एसेबाबो शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों। अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। Hotelai, what do you? Wow. Yan. Gourangao logoफोर Gourangao मेला गोजानदां जाय हारसिं फैगोन बे लाजिनांगोन लोगोफोर ओरैबायदि अबस्था। Ya, karbure. Ye, मैलायावनो जे. दे गाखोदो। सिङाव गाखो दै अखा हानानै मेला गोजानदां। ब' गाखोना ओंखारदो दे, ब'खाना ओंखारदो। दाना ओंखारदो। माबेजों खारलाङो। साननांगौ नै। मैला दं ना मा दं? बेयाव जिराय दे जिराय। हमथा बे गोजौ हमथा। हमथा। दिन्दां जाबा बेखौ हगार। बेखौ हगारदो, खर'आ हगारदो। बेयाव थांगोन ना। दे नैबाव हमथा नैबाव। हमथा दे ओंखारबोदो। डाइरेक्ट ओंखारबाय हरै ओंखारबाय बियो ओरै दुद्रुनानै थुलाव। ओंखारबाय नांला। खेबसे जुहुगासिनो आंगायबायबो। उन्दैफोरनि स्कुल खुलिनोसै नालाय ओंखायनो नै स्कुल खुलिनोसैखायनो गेलेनो उल्थासो जाबाय। ओरैसो थांनांगौ।
थाबैनो द' आरोबावबो नै बाहाय बे गेजेराव हमथानांगौरा बे गेजेराव हमथाना थालाय दे गाखोदो दे गाखोदो औ गेजेराव हमथाना थादे बिराद गियो ओमफ्राय हौरैहाय हे बे उदैया बे बायनायसो होनखाबाय बेबो बायगोन सानदों माथो गाखोनांगौ खाङावसो थ' लेट्स गो एखे गोथां गोथांल' जाजोबदों नै जायगाया बाव हाबनो मोना थाला होनायखौ होनो बाव हाबजाया नैबाव फटक लानो